खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनायजों लोगोसे जोंनि डेली बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। जोंनि डेली बड' निउज चेनेला इन्टारनेशनेल, नेशनेल आरो लकेल बेफोरनि खौरांफोरखौ नोंथांमोननिसिम लाबोबाय थागोन। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायलांगोन। खुलुमबाय, दिनैनि गिबि रादाबाव दं थांनाय 17 मार्च 2023 खालाराव दुलाराय बर' फरायसा आफाद बारग' NDFB नि मोनथाम हानजा फारियै NDFB, NDFB-P आरो NDFB-S आ जथायै आसाम पुलिसनि स्पेसियेल ब्रान्च एन्ड सिकिउरिटि आसामनि ADGP मुस्रि हिरेन चन्द्र नाथ IPS बिथांखौ लोगो हमनानै X-NDFB फोरनि केस रिहेबिलिटेसन, मुंख्लं नखरनो रां अनसुंथाइ होनाय आरो गुबुन गुबुन गोबां जेंनाफोरनि सोमोन्दै जर'खायै सावरायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां मुस्रि दिपेन बर'नि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे थान्दै हानजा X-NDFB, X-NDFB-P आरो X-NDFB-S हानजानि दैदेनगिरिफोरा आसाम पुलिसनि स्पेसियेल ब्रान्च एन्ड सिकिउरिटि आसामनि ADGP मुस्रि हिरेन चन्द्र नाथ IPS बिथांजों गुवाहाटीनि काहिलिपारायाव थानाय आसाम पुलिस स्पेसियेल ब्रान्चनि गाहाय मावख'नि कनफारेन्स हलाव बेलासिनि 3 रिंगायाव X-NDFB फोरनि केस आरो रिहेबिलिटेसन, मुंख्लं नखरफोरनो रां अनसुंथाइ होनाय आरो गुबुन गुबुन जेंनाफोरनि सायाव गुवारै सावरायनाय जादोंमोन। सावरायनायनि गेजेरजों मोननैसो मोजाङै बुजि मोनै आख'-फाख'फोरनि सोमोन्दै गेबेङै सावरायनायनि उनाव रोखा जानो हायो आरो गासै मावनांगौ खामानिफोरखौ समबायदियै गोख्रै मावनांगौ होननानै बुंथियो। X-NDFB फोरनि थाखाय भारत आरो आसाम सोरखारा मावनो गोनां आरो मावफुंनो लानाय खामानिफोरखौ थाबैनो समबायदियै फारि-फारियै मावफुंलांनांगौनि गोनांथिखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ सावरायनायनि गेजेरजों रोखायै बुंथियो आरो ADGP बिथांखौ खावलायो। एबसुआव नुजानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय अरायबो बिबान रुजुननानै खामानि मावलांगोन होननानै एबसुनि मावनां बिबानखौ रोखा खालामना होयो। सावरायनायाव मिरु एबसुनिफ्राय बाहागो लाबावो लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि मुस्रि खनिन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि मुस्रि दिनेश ब्रह्म, गेलेमु नेहाथारि मुस्रि गणेश बसुमतारी बिथांमोनहा। बारग' NDFB निफ्राय बारग' गाहाय नेहाथारि मुस्रि बि अनजालु, X-NDFB-P निफ्राय मुस्रि दानसोरां बसुमतारी आरो X-NDFB-S निफ्राय बारग' आफादगिरि मुस्रि सावरायग्रा आरो बिथांमोननि गोबां थान्दैमोना बाहागो लायो। सावरायनायनि गेजेरजों बयबो थान्दैमोना रोखा जानो हायो, गोजोननायखौ फोरमायो आरो ADGP बिथांनो साबायखर बावदों। IMD एबा इन्डियान मेट्रलजिकेल डिपार्टमेन्टआ थांनाय मार्चनि 18 खालाराव नायनाय बायदिब्ला बारहुंखा सारन्थाइ गावनाया भारतनि सा-सानजा ओनसोलाव मार्चनि 22 खालारसिम जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। भारतनि सा-सानजा ओनसोल जेरै अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालयाव मार्चनि 19 खालारनिफ्राय लानानै मार्चनि 22 खालारसिम जागोन आरो नागालेन्ड, मणिपुर, त्रिपुरा, मिज'रामाव मार्चनि 20 खालारनिफ्राय लानानै 22 खालारसिम जानो हानायनि आसा दं होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि जरहाट जिल्लायाव 3.6 मेगनिटिउडनि मार्चनि 18 खालाराव फुंनि समाव बांग्रि मावदों होननानै मिथिनो मोननाय जादों। NCS एबा नेशनेल सेन्टार फर सिस्म'लजिनि बायदिब्ला बांग्रिनि खामफिननायखौ फुंनि 9:30 रिंगासोआव मावदों होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बांग्रि मावनायाव रावनिबो जेबो खहा जायाखै होननानैबो फोरमायदों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मार्चनि 17 खालाराव स्वच्छतानि बारै इन्टार डिस्ट्रिक्ट कम्पिटिशन खालामगोन होननानै फोसावो। मिथिहोनाय जाबावोदि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया देरहानाय जिल्लानो डेभेलपमेन्टनि थाखाय 100 क्र'र होगोन होननानै बुंथिदों। मेघालयाव गिबि खेबनि थाखाय कारेन्टजों ट्रेन खारसिगोन। दुधनैनिफ्राय मेन्दी फोथार थांनाय 22.823 ट्रेक किल'मिटार सिंगोल लाइन सेक्सन आरो अभयापुरीनिफ्राय पंचरत्न 34.59 ट्रेक किल'मिटार डाबल लाइन सेक्सनखौ मार्चनि 15 खालाराव NF रेलवेआ कमिसन खालामो। आसामनि साहा बागानिया आरो आदिबासि सुबुं समाजा OBCनि सिङावनो मोनसे आलादा साबक'टा मोननो हासिगोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला आलादा साबक'टानि बाथ्राखौ आसामनि रांखान्थि आयदानि मन्थ्रि अजन्ता नेउगआ आसामनि बोसोरारि आय जथुम्मायाव बुंथिदों होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय मार्चनि 17 खालारखालि हरखाबै पुलिसनि सायाव गाग्लोबनायनि दायाव सा 14 सुबुंफोरखौ हमदों। मिथिनो मोननाय जादोंदि बे गाग्लोबनायनि दायाव हौवा मानसिफोरजों लोगोसे हिनजाव मानसिफोरबो दंमोन होननानै मिथिनो मोनदों। जाथायनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला
थांनाय 17 मार्च खालि सन्थानि पुलिस मावखुलिनि मोनसे हानजा जिनाहारि खालामग्रा मुनाब आली मुंनि सासे दायनिगिरिखौ हमनो थाखाय कामरुप जिल्लानि सिङाव थानाय 3 नं खोला राङापानि ओनसोलसिम सौहैदोंमोन। बे समावनो बे दायनिगिरिनि नखरनि सुबुंजों लोगोसे माखासे सुबुंफोरा पुलिस मावखुलियाजों लोगोसे आरो 3 पुलिस मावखुलियाफोरा गोब्राबै जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। आरोबाव बे सुबुंफोरा पुलिसनि सार्भिस पिस्तलखौबो सिख'नो नाजादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बिनि उनाव जोखोम जानाय पुलिस सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव देहा फाहामनो थाखाय लांबाय होननानैबो खौरां मोन्दों। नाथु नाथु मेथाइजों अस्कार बान्था देरहानो हानाय मेगास्टार चिरन्जीवी आरो फिसाज्ला रामचरणआ मिरु नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमदों। अस्कार बान्था देरहाखांनायनि उनाव थांनाय 17 मार्च खालि दिल्लीयाव मेगास्टार चिरन्जीवी आरो फिसाज्ला रामचरणआ मिरु नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमनानै बिबारफोरनि थफा आरो गांसे दोरोङारि मुगानि जोमग्रा सि होनानै साबायखर बावदों। बिनि उनाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहआबो रामचरणखौ गाहाम हामलायथि बावनायजों लोगोसे गांसे गोजा मुगानि जोमग्रा सिजों बरायदों। सासे 28 बोसोर बैसोनि हौवासानि गोथै देहाखौ रिहाबिलिटेसन फेसिलिटियाव मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे सुबुंखौ गुवाहाटीनि पान्जाबारि एरियानि निर्मल रिहाबिलिटेसन फेसिलिटियाव दोनदों होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन। थामहिनबा बै थैनाय सुबुंनि मुंखौ अक्षय कुमार बरा होननानैबो मिथिनो मोननाय जादों। थामहिनबा रिहाब सेन्टारनि सुबुंफोरनि बुंनाय बायदिब्ला अक्षयआ गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लादों होननानैबो फोरमायदों। मिथिनो मोननाय जादों दि जाथायनि बारै दा पुलिसआ केस रेजिस्टार खालामबाय। गुवाहाटी मिउनिसिपाल बर्डआ सिटी सेन्टारनि सिङाव थानाय मोननै दखानखौ बन्द खालामबाय होननानै मिथिनो मोनदों। HP वर्ल्ड आरो NCS हलिडेखौ दसे समनि थाखाय अपारेटिं ट्रेड लाइसेन्स गैयैनि जाहोनाव बन्द खालामदों होननानै खौरां मोनदों। भारतनि मोनसेल' दिब्रु सायख'वा नेशनेल पार्कआवल' मोननाय जायो हाग्रानि गरायखौ। नैथि मुलुग दावहानि समावनो रौनिया एबा सेनाफ्रा हगारनानै गालांनाय गरायानो हाग्रानि गराय जानानै थाबाय। नेशनेल पार्कखौ नागारनानै गुबुन गुबुन हालामाव ओंखारलांदों हाग्रानि गराया। जनाइनि दैमादेबी कबि सापरि सिबगुरियाव गरायफोरखौ उदाङै गिदिंनायखौ नुनो मोन्दों। आसामनि डिमा हासावआव सारअन्थाइ गोग्लैनानै 70 गरनिफ्रायबो बारा खहा जायो। डिमा हासावनि उमरंस' जिल्लायाव थांनाय मार्चनि 18 खालारनि सानजौफुनि 1 PM आव सारअन्थाइ गोग्लैनाय जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बिहार पुलिसआ वेस्ट चम्पारण डिस्ट्रिक्टनिफ्राय मनीष काश्यप होननाय सासे इउटुबारखौ खादों। तामिलनाडुआव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय थांनाय खामानि मावग्रा सुबुंफोरनि सायाव अयथासार खालामनायनि फेक निउज गोसारहोनायनि जाहोनाव बिहार पुलिस इउटुबार मनीष काश्यपखौ खाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बिहारनि माहुवानिफ्राय आसाम पुलिसआ सानै गथ' गुवाहाटी गथानगरनिफ्राय किडनेप जानायखौ बासायनो हादों। आसाम बाजेट 2023 आव क'क्राझार नार्सिं कलेजआ क'क्राझार मेडिकेल कलेजनि सिङाव गायसनजासिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार एबा बिटिआरआव थाग्रा रायजोफोरनि थाखाय बियो मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। रासियानि प्रेसिडेन्ट भ्लादिमिर पुतिननि बेरेखायै इउक्रेनाव वार क्राइमनि जाहोनाव इन्टारनेशनेल क्रिमिनेल कर्टआ एरेस्ट वारेन्ट इस्यु खालामो। रासियानि डिपुटि चेयार अफ द सिकिउरिटि काउन्सिल दिमित्राइ मेदवेदेभआ बे एरेस्ट वारेन्टखौ टयलेट पेपारजों रुजुयो। इन्डियानिफ्राय नर्थार्न बांलादेशसिम डिजेल दैथायहरनो थाखाय 377 कौटि रांनि पाइपलाइन गायसनदों। बे पाइपलाइनखौ भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो बांलादेशनि प्रिमियार शेख हासिनाया सुनिबारखालि गुसुं हाबाफारि लानानै बेखेवना होयो। इनसाक'गनि रेकर्ड बायदियै COVID-19 नि XBB.1.16 भेरिएन्टनि गासै 76 सेम्पल्सखौ हादराव नुनो मोन्दों। कर्नाटकआव 30, महाराष्ट्रआव गासै 29, पुडुचेरीआव 7, दिल्लीआव 5, तेलेंगानायाव 2, गुजरातआव 1, हिमाचल प्रदेशआव 1 आरो ओडिशायाव 1। XBB.1.16 भेरिएन्टखौ गिबियै जानुवारि दानाव मोननै सेम्पलखौ नुनो मोन्दोंमोन। उनाव फेब्रुवारि दानाव 59 था सेम्पलखौ नुनो मोननाय जादों। सुनिबार सानखालि मध्य प्रदेशनि नक्सालाइट एफेक्टेड बालाघाट डिस्ट्रिक्टआव गंसे ट्रेनार एयारक्राफ्टआ क्रेश जादों, जेराव अर खामनायनि जाहोनाव फ्लाइट इन्सट्राक्टर आरो अमेन ट्रेनि पाइलटनि जिउ खहा। जाथायखौ गाज्रि बोथोरनि थाखाय जादों होननानैबो फोरमायदों। श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र ट्रास्टनि अफिस बेरियारआ बुंदों दि अयोध्यायाव लुजानाय राम मन्दिरखौ सम होनायनि सिगाङावनो लुखांगोन। मिथिनो मोन्दों दि 75% खामानिखौ मावखांनो हाबाय आरो
167 खुन्थिया बाहायनांगौ दंबावो। बेजों लोगोसे उखुम बानायनाय खामानिखौ मे आरो जुन दाननिफ्राय जागायगोन। इन्टारनेशनेल टीम अफ भाइरास एक्सपार्टआ बुंदों दि जानो हागौ COVID-19आ चाइनानि उसान मार्केटआव मोनग्रा रोखुन डगनिफ्राय सोमजिदों। इउनिभार्सिटि अफ उटानि सासे भाइरलजिस्टआ बुंदों दि गावसिनि खामानि मावनायाव मोनसे सेम्पोलाव भाइरास निउक्लिक एसिडजों लोगोसे गोबां रोखुन डग निउक्लिक एसिड नुनो मोनदों। इजराइलाव आनआइडेन्टिफाइड कभिड भेरिएन्टनि मोननै केसखौ नुनो मोनदों। मिथिनो मोनदों दि बे भाइरासआ BA.1 अमनिकर्न आरो BA.2 स्ट्रेन्सनि हाइब्रिड जानो हागौ होनना। बेखौ बेन गुरियन इन्टारनेशनेल एयारपर्टआव RT-PCR टेस्ट खालामब्ला नुनो मोननाय जादों होननानै खौरां मोनदों। इन्डियान स्पेस रिसार्च अर्गानाइजेशन एबा इसर'आ 36 वानवेव इन्टारनेट सेटेलाइट्सनि सेकेन्ड बेचखौ स्पेसआव मार्चनि 26 खालारखालि दैथायहरनो थिरांथा लादों। बे सेटेलाइटखौ इन्डियानि गिलिरसिन लन्च भेहिकल LBM-3 जों श्रीहरिक'टानिफ्राय लन्च खालामहरगोन होननानै खौरां मोननाय जादों। मार्चनि 18 खालारखालि इन्डियान फरेन मिनिस्टार S. जयशंकरआ बुंदों दि लादाखनि सोनाब हिमालयान ओनसोलाव इन्डिया आरो चाइनानि मिलिटारिफ्रा खाथि गोसारनायनि थाखाय गिथावना जानानै दं। बिथाङा बुंबावदों दि 2020 मायथाइयाव मोन्नैबो हादरनि दावहारुफ्रा गादबलायनाय जाथायाव सा 24 सो दावहारुफोरनि जिउ खहा जादोंमोन। इन्ड'नेसियानि माउन्ट मेरापिआ बुहुमनि बयनिख्रुइबो एक्टिभसिन भलकेन'सफोरनि गेजेराव मोनसे। बियो थांनाय सुक्रुबारखालि बेरफ्रुयो। भलकेन'नि गरम हांगार बेरफ्रुनाय आरो गुदुं लाभा हगारनायखौ सुनिबार सानखालिबो नुनो मोनदों। मिथिनो मोनबावदों दि भलकेन'सनि बेरफ्रुनायाव सोमजिनाय जोमैआ 1300 मिटार गोजौसिम सौहैदों।